खुलुमबाय गिबि-गिबियावनो नोंथांमोन साफ्रोमखौबो फैगौ रंजालि बैसागु बोथोरनि गोजोन हामग्लायनायखौ आङो जासिहरबाय। दिनै जों दं उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फुलबारि होननाय मोनसे जायगायाव भुटान हादोरनि साखाथियावनो जोंहा बे जायो। जोङो दिनै आंनि गोदानै दोंसे फैनो गोनां मिउजिक भिडिअ बैसागु बेखौ शुटिं खालामबाय थादों। आंखौ बे मेथाइआव लोगोसे हेफाजाब खालामदों जोंनि बर'नि मुंदांखा मेथाइ खनगिरि नितामुनि बर' बिथां, लोगोसे जोंहा मिउजिक खालामदों आदा अमर बिथाङा, लोगोसेनो जोंहा लिरिक टिउन बेखौ खालामदों आदा बुलेन बसुमतारी बिथां। लोगोसे जोंहा बे भिडिअआवहाय फावखुंगुर हिसाबै दं नकुल बर', नोंथांमोन बयबो सिनायो। लोगोसे फावखुंग्रि महरै दङ जोंनि बर'नि मुंदांखा फावखुंग्रि आब'लिपिका ब्रह्म बिथाङा, लोगोसे करिय'ग्राफार खालामदों मानब लाभलि ब्रह्म बिथां, नोंथांमोन बयबो सिनायखायो। स' नोंथांमोना अननानै जोंखौ सापर्ट खालामदो। बे भिडिअआहाय जोंहा फैगौ 8 एप्रिलावहाय फैगोन। जिअ मिउजिक प्रडाक्सन होननाय बे चेनेलखौ अननानै नोंथांमोना साबस्क्राइब खालाम। लोगोसे दिनैनि जा जों शुट खालामदों बेखौ नोंथांमोननि गेजेराव एसे आङो दिन्थिगोन। स' नायलांदो नोंथांमोना। नै जोंनि दिनैनि जा शुटिं सोलिगासिनो बेवहाय जोंनि फावखुंग्रि नोंथांमोन बयबो सिनायनाय आब'लिपिका ब्रह्म बिथांखौ फंनैसो बुंनो थाखाय आं खावलायबाय। हेल' खुलुमबाय गासैनिसिमबो आरो जों फैगौ जोंनि बैसागुनि थाखाय गासैनिसिमबो आङो गोजोन हामलायनायखौ आं बावहरबाय। ओमफ्राय जों दा स्पटआव दङ। जोङो थांनो लास्ट यारनो जोंना नैबे मिउजिक भिडिअआव फैनो गोनांमोन, नाथाय बिकज अफ पेन्डामिक कर'ना भाइरासनि थाखाय जों शुट खालामनो हायाखिसै। ओमफ्राय नैबे जों देग्लायो मोजां टाइम दिहुननानै जों शुटखौ खालामनो थांसै आरो। ओमफ्राय गानाथ' धनन्जयनिनो आरो धनन्जयनि गासिबो गानानो मोजां जाखायो, बेखौथ' जों गासिबो मोजां मोनखायो। आरो आसा खालामो नोंथांमोनाबो जोंनि मिउजिक भिडिअखौहाय नायनानै जोंखौ सापर्ट खालामगोन होननानै आरो मोजां मोनगोन होननानै आं आसा खालामो। थेंक इउ। ओमफ्राय जोंहा करिय'ग्राफार दङ, नोंथांमोन बयबो सिनायखायो मानब लाभलि ब्रह्म। हेलौ, मा होनगोन? दा नोंथांमोननि सिगाङाव मोनसे मिउजिक भिडिअआव आं करिय'ग्राफि खालामनोसैलाय। बे प्रडाक्शननि मुङानो जाबाय जिउ प्रडाक्शन। जिउ मिउजिक प्रडाक्सन। जिउ मिउजिक प्रडाक्शन। दा बेवहाय नोंथांमोनाथ' नुजोबखाबाय सोर सोर बेवहाय एक्टिं खालामगोन। दा आङो हाजासे नाजानोसै नोंथांमोननि अननायावनोसै गासैबो जाखिनि गावनि एसे फैयो गोसोआव रोंनायखिनिखौ बेखौ हगारनानै होनोसैलाय बयनिबो सिगाङाव। अके बाय। फुलबारियाव ओंखाम जादों, पिकनिक। सबसे बुरजा जादों मानबा, उखैथारबायनो बेसेरा। आरो जा बरिया जाबायना? बहाबायबा माजों जादों? फुलबारियाव Ikam, kene? Ultimate lagi? Nah, itu kalau tonton tadi.